Hey guys, मा खालामदों नोंथांमोना मा खबर? दासाननैसो मा होनो दासाननैसो इदि रेगुलारलि फेन होनानै फेन एसे फिसा खालामदों दा साननैसो रेगुलारलि अखा हागासिनो बाट दिनैहाय ओरैबायदि सान्दुं दुंदों सोरबाफोर जि सुनांगौ दङबा सुनानै लाखादो आरो सोरबाफोर सुनांगौ गैयाबाथ' नो प्रब्लेम आंजों रायलायफैदो दा टाइमा बेलासिनि बेसे जाखो 3:56 सारिता जासिगोन पबित्र बर' हाय यं दैमारि लाभ इउ आब' लाभ इउ टु आगै डेमन्टि बसुमतारी हाय आब' हेलौ पुजा बर' हेलौ नीरब सुन्दर स्वर्गियारि हाय मुन्ना बर' हाय आब' हेलौ आगै हायना बर' हाय आब' हेलौ हेलौ माबोरै दङ गासिबो लक्ष्मी स्वर्गियारि लाभलि थेंक इउ सो माच उदां ब्रह्म लाभ इउ आब' सना थेंक इउ सो माच नामफाम बसुमतारी हाय आब' हेलौ किउट नुथारदों आब'खौ थेंक इउ सो माच एक्चुअली आं दिनैयो आंखौ बहुतानो रिक्वेस्ट खालामदोंमोन जे मा होनो दाखालि आं नायकानि पार्सेल आनबक्सिं खालामदोंमोन बेनिनो बै बिउटि प्रडाक्ट्सफोरखौ इउज खालामनानै आङो मेकआप खालामनाय भिडिअ नांगौ होननानै बुंदोंमोन बेखायनो नै दिनैहाय आं मेकआप खालामखांबाय दासो शुट खालामखांदों आङो बे मेकआप भिडिअखौ ओमफ्राय दा दसे उनाव ओमफ्राय बेखौ गाबोनहाय होगोन स' जाय जाय आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड नायब्लानो जाबाय दायो एसे फट' उठैनोसै जिहेतु आं देलायबाय इमान गोबाव देलायबाय आङो मेकआप खालामनानै नङाबाथ' मेकआप खालामाबाथ' नायजाखाखाया आङो स' मेकआप खालामनानै जा एसे मोजां नुदोंब्लाबो बेखौ माने देलायखांबाय इमान खस्थ'यै बेखायनो आं सानबाय इउटुबाव लाइभ फैनोसै जिहेतु बहुतानो रिक्वेस्ट खालामो जे आब'नि लाइफआव आङो गैथ'वामोन आब'जों आं लाइफआव रायलायनो मोनाखैमोन बेखायनो फैबाव आब' लाइफआव इदि होन्दोंमोन ना बेखायनो आङो फैबाय बाट सरप्राइजलि फैदों आरोना माने खोन्थायाखै आं लाइभ फैगोन होननानै अब्लाबो आं सानदोंमोन आरोना माने आं खिथायालासिनो जेनेबा आङो जेबो पस्ट होआखैना जेनेबा आं लाइभ फैगोन इदि होननानै अब्लाबो माने दंफायो माथो आंजों रायलायनो आं सानदोंमोन रावबो फैनाय नङा दां होननानै बाट स्टिल दङ MB गेमिं हेलौ सिस्टार लट्स अफ लाभ फ्रम वेर र' नायफिननो क'क्राझार थेंक इउ सो माच बिक्रम बर' 143 खौ मिथियो आं आइ लाभ इउ होननानै बाट 134आ माबा एक्सप्लेन खालामफिनदो आं मिथिला ओमफ्राय बिउटिफुल नुखायो आब'खौ बनजार गेमिं थेंक इउ सो माच Alisha, always gorgeous आब' सना थेंक इउ सो माच आगै सना ओमफ्राय अलवेज मा दैथुन नार्जारि स्कुटिया बेसेबां लाया आब' स्कुटिया आजिखालि इउटुबावनो गासैखौबो मोनखायो आं खिथायाबाबो जासिगोन नों नायबानो जाबाय भेस्पा SXL 150cc VS6 मडेलखौ होमबानो नोङो मिथिगोन दामा बेसे लायो ओमफ्राय मासुम उजिर बिउटिफुल नुदों थेंक इउ सो माच एक्चुअली बे लकडाउनाव ना आङो आरो वेट गेन जाबावबाय आंना 5 kg 61 फार्स्टआवहाय आं दंमोन 68 kg हा ओमफ्राय आङो वेट लस खालामनानै बेसे वेट लस खालामनो हादोंमोन आङो 7 kg 61आव फैदोंमोन 68निफ्राय 61आव फैदोंमोन बाट दायो आङो माबा जाफिनबाय दा दाखालि सुदोंमोन आं मैया सुदोंमोन मैया सुनायाव बेसे ओंखारदों मिथिबाय मैया सुनायाव माबा 66 ओंखारदों 5 kg गेन जाबावबाय आंहा लकडाउनाव अमा बेदर जायो सोर सोरहा वेट गेन जादों खिथाहरलाय गरमथार 66 निकान्त बसुमतारी मानो मिनिखौ लाजिबाय आं
रावबो सिख्ला मानसिनि मोदोमा बिदि 66 केजि जाया बाट आंनिया 66 केजि एक्चुअलि आङो ना स्किनिथ' आं उन्दैनिफ्राय नंखाया आं उन्दैनिफ्रायनो बिदि मटिटिखा बा लक्ष्मी सोरगियारि आं 40 केजि वाव आइ विश यार आंबो जिबनावथ' आं 45 केजि जाफेरनोथ' हाखानाय नंखाया आं मिथिखाबाय अब्लाबो माने आंनिया एसे बिदि बडिफोरा गोदोरना हाराया फिसासो खिन्थु आंनिया मोदोमा ओरैबायदि दोङो माने सफि बसुमतारी आंना 45 केजि अ माय गुडनेस मालायसो आंना 43 ल'सो आब' उषा रानि बर' वाव मालायसो मेगन साबाय आं बेलेग खोथायाव मेगन साया आं बाट नोंसिना मालाय फिसा फिसा बेखायनो मेगन साबाय आं जारिमिन बसुमतारी ओइ इथिं फैनाङा नोङो नुबाय नोंखौ इथिं थां माने नों लेखा फरायगासिनो ना रबि एक्चुअलि आदा आंनिया रिसेन्टलिसो मास्टार डिग्रिया जोबदों स' आं सानदोंमोन माने नेटनि कचिं खालामगोन नेटखौ होगोन होनना सानदोंमोन आं बाट दाथ' लकडाउन जाबायना दा लकडाउनाव गासिबो लकडाउन जाना जाबाय दालायनो हागोन र' आंना अखाफोर बर' आंना 53 केजि आब' बा मालायसो बाट स्टिल मोजाङानो नोंनिया आंनियादि 66 आब' नों आंनि कमेन्टखौ मानो रिप्लाइ हरा जेब्लाबो स' सरि आगै सिलन मुसाहारि स' सरि आं नुवाखै माने बहुतता बिदि कमेन्टस जाना दङना बेखायनो नुवाखै ओमफ्राय मोनसे प्रब्लेम बियो एबार नुसिगोन आब' नों मानो मटि टेक्लाया मानो पतलु बायदिसो सुबुं नार्जारि हा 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 बेबो आंनिख्रुइसो बांसिन जायो खानाया आंना बेयो आंनिख्रुइसो बांसिन जायो होमबाबो मालाय बियो माबा आरोना मा होनो बेयो स्लिम ओंखाम जाबायना आब' औ जाबाय आङो मैयानिफ्राय डाइटिं खालामदों मिनिनो नाङा आंनि डाइटिङा माने बिदिनो अफ अन सोलिबाय थायो माने स्लिम सिख्लाफोर नुबा स्लिम सिख्लाफोरखौ नुबाथाय सानो आरोना सरि स्लिम सिख्लाफोरखौ नुबाथाय सानो दिनैनिफ्राय आं डाइटिं स्टार्ट खालामसै आरो उनाव सानो बेदरिनो माबा माबि बिदि संबाथाय सानो आरोना बाद दे जानोसै आं बिदि सानो आरोना बेखायनो वेर इज लावदुमसि टेक्निकेल बर' लावदुमा गैथ'वा आं हारसिंसो दङ दिनै हारसिं प्रनिता सोमदोन बर' मा खबर आब' मोजां आगै आंनि नामखौबो ला आब' इलाइ ब्रह्म अके हाय इलाइ ब्रह्म आगै किरण सोरगियारि आब' नोंनि फेभरेट कालारा मा एक्चुअलि आंनिया जेबो बुस्थुआव बिदि फेभरेट होननाय बुस्थु गैया जेनेबा कालारानो जा जानायानो जा जानायाव एसे बुंनो हायो अमाखौ बाट मा होनो जिखुनु बुस्थुआवनो माने आंनि बिदि फेभरेट होननाय बिदि बुस्थु थाया आरोना माने आं गासिखौबो मोजां मोनो मालाबा जेनेबा गस्लाखौनो हमना ला गस्ला जेनेबा आंहा जेबो फेभरेट कालार गैया मालाबा आं येल्ल' कालारखौबो साइज नुगोन मालाबा पिंकखौबो साइज नुगोन एभ्रिथिं आं मोजां मोनो गासिखौबो लहित नार्जारि हनै खिबु उनाव बुद माहाले गैया दे मानो थगायो सानजौफु एटलिस्ट मोनाबा एसे गिथावना जागौमोन बाट दाथ' सानसोना सानावबो सिगियो होमबा मानसिखौ दुखु मोनबायलै आं गावसोरखौ इमान अनो नोंसोर आंखौ बिदि सिगियो जुदि आंहा हार्ट एटेक जानानै आं थैयो मा जागोन होमबाना नोंसोरखौ सोर इन्टारटेन खालामगोन बुंलाय नोंसोरखौ सोर मिनिहोगोन एक्सुवेलि आंनि भिडिअआ बाराद्राय माबा जादों गोलोमजोब्बाय पेक बकिनानै नोंसोर आंदो खालि हाय हेल'ल' होनो जेबो रायलाया आंल' पेक बकिबाय थादो आब' आंनि कमेन्टखौनो नाया बहा थांखो नायगोन दे रानजिता बर' सरि आगै इमान बुरजा कमेन्ट आङो नायनो हास्लाबाखै आम्बिर गयारि आब' सना आंनि रिप्लाइ हो आंनि कमेन्ट रिप्लाइ हो अके माबा मोनसे सों सदेदा आं रिप्लाइ होनो हागोन माइनु मुसाहारि लाभ इउ आब' सना लाभ इउ टु आगै सना रैसुमै बरगयारि साइज नुथारदों आब' बेसे लाया दख'नाया
बे दख'नाखौ आं माबा बायदोंमोन मिथिबाय ना बे दख'नाखौ आङो क'क्राझाराव बायदोंमोन क'क्राझाराव बेंगलि दखानाव बायदोंमोन आं बर' दखानाव आं नायदोंमोन बिदि ग्रिन कालारनि बाट बिदि ग्रिन कालारनिखौ आङो पसन्द जायाखै जोंनि बर' दखानाव थानायखौ ओमफ्राय उनावहा नागिर आं बेंगलि मोनसे दखानाव मोनबाय गोलोमजोब्बाय नुदो खाफाल साफाल जोंख्लाबजोब्बाय आंहा फेनखौ एसे स्पिड होनो द' नोङो दख'नाखौ गानग्रा बिनि उनाव हिलखौ गानफै दे जेबो नङा आं खोबथिगोन दे जाया नोंनियाव आं अके माने आंनि लोगोआ ओइथिं सेन्देल लांनो फैनो नागिरदोंथ' बेखायनो आं हाइट खालामदों बेखायनो आं खाथियाव फैना रायलायदों ओमफ्राय नै मा होनो नुवा दसे खोबथेथ'बाय दे आं थां जल्दि थां नोंनियाव जानाय सेन्देल गैया आंनियाव मोनसेबो जाया नोंनियाव आयु बे जागोन थैनोबो जाया बियो आंनि कमेन्टखौनो रिप्लाइ होथारा आब'आ याम्मी बसुमतारी सरि आगै आं नायग'नो हायाखै दे जाबायना बाय द वे आंनि मेकआपखौ बोरै नुखो आं दिनै मेकआप खालामनाय भिडिअ खालामदो गाबोन आपल'ड होगोन इनक्रेडिबल सिमां ब्लग्स वेर आर इउ नाउ आई एम इन गुवाहाटी ब्र কোন হয় এইজন টিডিছ ব্লগছ এইজন মোৰ বান্ধৱী হয় বাৰু তাই ওলাব নিবিচাৰে সেইকাৰণে মই অকণ হাইড কৰি কিনে থৈ দিছোঁ যিহেতু আপোনালোকে দেখা নাপাব বুলি মোক কৈছে আৰু অকণমান হাইড কৰি কিনে থৈ দিয়া বুলি সেইকাৰণে মই অলপ হাইড কৰি কিনে থৈ দিলোঁ চ' বেয়া নাপাবা दख'नाखौ मा होननो आब' मा बुजायसै आं मा होनखो दख'नाखौ मा होनो आब' मिथिया आं मा होनो लावदुमा हुवाना मा आब' ओइ बुजागोन दे नोङो लावदुमानो आंखौ लावदुमा लावदुमानो आंखौ कमेन्ट खालामनानै सोंहरदो लावदुमा हुवा नामा आब' होननानै हाउ फानि मेन ओमफ्राय लाभ इउ सो माच आब' सना सामसोरां बसुमतारी आं फार्स्टआवनो निमाहा बियो जे आंनि प्रनाउन्सआ मिस्टेकबो जानो हागौ नोंसिनि नेमजों कारेक्ट प्रनाउन्सआ जायाबो जानो हागौ बाट स्टिल आं बुंगासिनो नोंसिनि नामखौ स' गाज्रि मोननाङा आरोना आब' नों गुवाहाटि फैफिनबाय नामा औ आं गुवाहाटि फैफिनबाय ओमफ्राय आब'आ आब' लावदुमा सोर जायो नोंनि रश्मि बसुमतारी बिदि कुइसनखौबा सोङो आरोना बेलेगखौबा आंखौबा सोंहरा आंनि खबरा माबोरै आं माबायदि दोङो बेखौबा आंखौ सोङा खिन्थु लावदुमखौ नांगौ नोंसोरनो खिथाया आं सतीश बसुमतारी मामु फन फैदो ओमफ्राय मामि दानफ्लांबाय सरि हेलौ आन्टि हेलौ मामा नङा नोंसा मामाया दख'ना गानगासिनो फट' उथिनो आंसो आन्टि गेमस्रि आंसो गेमस्रि खोनादों ओमफ्राय खोनायाखै खोनादों मा होनदों दख'ना गानगासिनो बियो ए दे र' आंनिफ्रायबा कल खालामनो होगोन दे ओइ मोनसे रुमावसो दोङो दे मेरी फ्रेंड की मम्मी का कॉल आया था Yes, your vlogs, you are right, bro. Pronunciation doesn't matter. It's one's personal style. Yes. Damn true, man. स्कुटिखौ सालायथाराखै नामा सालायबायथ' आं एनि टाइम नोंसोरजों सब खोथाखौ सब बुस्थुखौ शेयार खालामबाय थानो हायाना बाट जाखिनि हायो आं सबखौनो शेयार खालामो आब' मानो रिप्लाइ आंनि सेन्देला मा जादों आब' मानो रिप्लाइ हरा माहा थांखो सोरमोन बारलांबाय दे सरि रैसुमै प्राइस आब' दख'नाया बेसे लादोंमोनथाय बावगारबाय
आब' नोंनि मा नांगौ गुवाहाटि मा जायगायाव थायो सिस्टार कामा बसुमतारी सरि आं खोन्थानो हाया मा होनगोन गुवाहाटि डाउन टाउन बाट एक्जेक्ट लकेसनखौ खिथाया माहाबा नों आंखौ किडनेप खालामबायबा धेमालिसो खालामदो दे हामामोन नोङो बिपुल बर' हाय बिउटिफुल हेलौ डियार हितेश गयारी Hi, I'm Samir Singh. Abo, love you. Love you too, Agay. Lots of love from me. Kokap. Nia. Boah! Sasia denza dele na mai bele. Highlight bele deh kayaknya. Ang nambah sunglass ke. Ang deh kayaknya ang nilai ke mabai di jalan tamam kaya. Wow. She is Mamuni Daimari from Udalguri. One of my best friend, you know. आंखौ रावबो कल खालामनाङा एनुखा रागा जोंगोन आं मा खालि आं जेबो बुंथ'ला दिनै अके गाबोन बुंनोसै अभिषेक बसुमतारी अके ब्र' नो प्रब्लेम मा आब' रिप्लाइ खालामा नामा आब' बाबुल नाइस सं स' सरि आगै आं नायस'नाखैमोन अनसुम हाय आब' हेल' आगै सोर आब' बि आंनि लोगो आब' प्लिज टेक माय नेम आदिति ब्रह्म हे आगै मानो इदि कल खालामबाय थायो लाइफ फैबाय न'खा रागा जोंगोन आं नै नोंसा मा कल खालामदों हरदों आं खिथु आब' गामला मोखां गुड इभिनिं आंनिया गामला मोखां नङा दाला मोखांसो